जो थायरन बस कांचों बरी वो कपलाई उन्ना बागे को फिर लाई तोमा बेबाक डिप्रेसा रोग नो साइमा अमो हाई खलाई नो हाई तिनी तांगशालो करबो बीजेपी जनजाति मोर्चा बाइलवाई तक पांचा खालता अब पांडवो कारबोक आमचेनी डिप्रेसा तापुक शों बीजेपी नि नाहार मंग हामजागै बीजेपी नि बानारम लाइथा ए बाबा शाका आबो हाई पांडा लोकमान यागलो बिसिनि कथमा साइमानना बिसिन करबोक आमचाइनि लुकुरक वानशकना जें मोथाबाई मोथानि आदं रगनि बिसिंगो दल बाजि उन्मानि बागैनो करबोक टिप्रा मोथा खाइनि रगनि यापुंनि हाको मरनाय दंहा याबा जरासि साइमाननि नेता रगनकारि खितं रग थांथनि लामानो नासि कामो याप्रिसिनो आबक आबो नसि नाइसिन थाय कामो बिजेपि कामो मोथा अच्छा सर दिनाव ताम मिनति मसक तक फ्लाइ जे आनर प्रोग्राम खाले दंमोन हामबाय जोंनि करबुक मण्डलनि पक्ष থেকে অনেক বড় জয়েনিং সভা প্রায় 600 পরিবার এনভারে जोंनि रक गेटारिं खामानि गफेबा ओ जगह जों कक माने बिसिंति खाना माने दाल बिदाल पार्टी या कारै नरकनि बीजेपी बानारमनानि बागै लोकराव फायलायजाक गफेबा लाम संनानि बागै तिनि साबो साबो ओ जगह फायजाक जोंनि अर उपस्थित थानाय तिनि आस्थानि मन्त्रीफ्रा डॉक्टर मनिक साहजी এবং উপস্থিত थानाय तिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार रामपद जी महोदय এবং थानाय तिनि अनेक नेतृत्व तिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट এবং आंबाय ताबो उपस्थित दङ तिनि मण्डल प्रेसिडेंट এবং तिनि डिस्ट्रिक्टनि जनरल सेक्रेटारि हिंके सारते गेसे सोंनामु चंमाने हिंके ताबुक तो विलेज कमिटी चंमारि फाइ दंखा गफेबा हास्तिनि लुकुरो गोबां मानो थायो नुगुइ तंगो दाल बिदाल पार्टीनि या करे बीजेपी नि बानारममानि रक गफेबा फाइनाय सालो नरनि पार्टी बतेबो गोबां खरमनानि बागै नरनि ककचार मुंता मतंग तंगो अनेक टी ककचार मुंतंगो दाल बिदाल पार्टी बत जोंबाय कगरु सालायमा तंगो अनेक टिया तिनि त्रिपुरा मथानि अंथों तिनि सिपिएम अंथों कक सालायमा तंगो जोंबाय मालायमा तंगो विलेज काउन्सिलनि आगेनो अनेकटी दल ए करबुक मण्डलनि अब अनेकटी दल बायनाय तिनि पार्टी जइन खायनानै आं आसा खायदों हिंके फाइनाय बिसकांनि साल विधानसभा चंमारि रग नरक बबो तामो वान चंग नरक अप्लाइ खायतलांग थांमानो अब त जों तिनि तिनि जॉइनिंग प्रोग्राम नो जतन साइमन जे फाइनाय टेस करबुक मण्डल न करबुकनि बीजेपी न जयं नाय हिंके पाइथागो आबो हाइख्लायनो ओ करबुक बकास्तेने ओ आमचानि लुकुरक न नरनर फाइनाय बागै न ककचार मुंता मतंग अ करबुक विधानसभानि जे लुकुरक न आं ककचार मुंतांगो ओ बीजेपी न একটা बीजेपी ने একটা पार्टी जे भारतीय जनता पार्टी न একটা पार्टी डेभलपमेन्ट नि पार्टी जतन जनजाति जाति जतन नाइनि पार्टी अपने बागिने आं जत चिनि लुकुरक न करबुकनि लुकुरक न आं कचार मुंतगो जतन फाइ बीजेपी बाय जुगाजुग न बागै हामबाय सर